खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोर दिनै जोंनि बिएम सोदोब चेनेलाव गोबां रायजो राजाफोर नुनो मोनदों बेवहाय मोनसे जाथाय जादों बाट फार्स्ट अफ अल गिबियावनो जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ नैबे मोनसे आरो भिडिअआवहाय गोसो गोरबोजों बरनाय थाबाय आं मुस्रि प्रकाश नार्जारिया बेवहाय गोबां मानसि नुदों जानांगौ नोंथांमोना दा बिथांमोननिफ्राय नोंथांमोना माखासे खोथा मोनथिनो मोनगोन गोबां गिदिर बाथ्रा जानानै थांबाय दुखुनांथाव जाथाय बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव गले गले जाफ्लेबाय थानाय जाथाय जों बेखौ बयबो मिथिगौ नाथाय मानि थाखाय जादों मानि थाखाय बेफोरबायदि दावराव दावसि जागासिनो दं गावनि हिन्जाव आरो गावनि हौवा बेफोरबायदि गारनानै थांनाय माखासे गोबां सुबुंफोर नुनो मोनदों मानि थाखाय बेफोरबायदि जाथाय जादों जोंबो बुजिस'नो हायै जादों माखासे बिथिङाव बुंनो थाङोब्ला रां रुफानि सायावनो बुं सोरबा मोजां मोनलायनानै गावनि हौवा थाखानानै बुं सोरबा थाब हाबा जानानै प्रब्लेम जानाय होन बेबायदि आरोना स' दिनै पार्बती नार्जारि होननाय माने जोंहा बाजै आं बाजैखौनो लिंसै बेखौ आं आदाखौ लिंसै बे पार्बती नार्जारि आदा माने पार्बती नार्जारि बाजै माने नैबे आदानि हिन्जावा गोमाबाय माने खारबाय बहा थांदों सोरजों थांदों बेखौ बिथाङा बुंसिगोन बिथांनि सन्देह हिसाबै बाट बिथाङा मोनसे भिडिअ बानायनानै गावनि हिन्जावखौ मोनफिननो लुबैदों मानो होनबा बेहा सासे फिसाज्ला दङ नैबे फिसाज्लायानो आरो बिनि बैसोआ खमावबो 9 बोसोरसो ना 9-10 माने 9 and 10 years आरोना स' आं गिबियावनो नोंनिफ्राय मोनथिनो लुबैदों नों माने माबोरै मोनथिनाय जे गुबुनजों खारदों बा माबोरै खारदों बा बिनि सायावहाय आंनि सन्देहआव आं मिथिनाय बादिब्ला बे हिन्जावा आं सिगां मिथिनायावहाय माने आं फैनो एसे सिगां बियो रेडि जानो थाखाय माने आच्छा खारनो थाखाय नामा खारनो थाखाय आच्छा खारनो थाखाय माने बै हौवाजों बिस्रा लिंकडिन दंखायो सोर हौवा बिलाय बे हौवाया जाबाय उल्टा पानिनि बेयो गुवाहाटि कम्पानि मावो बेजों खारदों होननानै मिथिखाथारदों नामा बेजों खारगोन होननानै आंहा सन्देहखा आरो माने सन्देह मा नाम बिनि मुङालाय बेनि मुङा जाबाय लावख्रा आच्छा लावख्रा सन्जयबो होनो आच्छा सन्जयबो होनो आरोना नामा बिदि अके नोंसिना जायगाया जोंनि जायगाया इसमारिगाव कासिबारि ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ बिसमुरि क'क्राझार फुरा आबुं एड्रेसखौ खोन्थालाय क'क्राझार बिसमुरि थाना बिसमुरि बा गामि इसमारिगाव आच्छा नों फैनायनि सिगां होनदों माने नों बहा दंमोन आङो सिगाङावहाय केरेलायावमोन आच्छा केरेलायाव खामानि मावोमोन आरो केरेलायाव खामानि आच्छा ओमफ्राय नोंथांनि नामखौ खोन्थाना आंनि मुङा कुसु नार्जारि आरोना बै बे राजानि नामा बेना नेहार नार्जारि बेसेबां क्लासाव फरायगासिनो नोङो दा क्लास 3 आव नेहार नार्जारि ना क्लास 3 आच्छा नोंसा आइखौ गोसोखांगोना गोसोखाङाखै दायो गोसोखांगोना गोसोखाङाखै गोसोखाङाखै नोंसा आइखौ नाङा नोंनो नांगौ आच्छा नोंसा बे माने गोसोखांनाय रावखौ बुजियाखैना बारा बुजियाखैना आं ओंखायनो बुंदों आरोना नोंसा आइखौ नांगोन ना नाङा नोंनो नोंसा मामिखौ नांगौ आच्छा होमबा गोसोखांदों आरोना माने गोसोखांनाय बाथ्राखौबो माखासे उन्दै गथ'फ्रा दायो बुजिहांदोंसो ना दासो फरायगासिनो क्लास 3 आव आरोना स' ओमफ्राय आदैया माबाफोर बुङो नामा आङो माने ओरै माइकखौ हरना होलाय आङो बिहामजोखौ माने न'आव फैफिनजानो लुबैदों आरोखि जायजोंखि थाङा माने बियो थांथायाखैबो जानो हागौ सोरजोंबाफोर सोरनिबा लोगोनावबो आलासि जाहैनो हागौ दा मैया 3:30 बाजियाव थांदोंमोन नालाय अब्लाबो जों नायनाय मोनाखै दा ओंखायनो जोङो भिडिअ कल खालामनाय जाबाय माबा प्रसेसनाव दा बिनि थाखायनो दा बिहामजोखौ नांगौ आंनो फैफिनबा मोजां जागौ दा जोंहा बिजादैयाबो फैबाय दा आरो फिसौआबो गाबगासिनो दं थाखाय दा बिनि थाखायनो आङो बिहामजोफोरखौ फैफिननो लुबैदों आरोखि दायो न'खरनि गासै गुथै माने न'खरनि फरियालानो फैदों ओमफ्राय नैबे जाबाय बिबथै ओमफ्राय बेयो हिन्जावनि बिहावानो जाहैबाय नङा होमबा हिन्जावनि नैबे खारनाय बा पार्बती नार्जारिनि बिहाव जाहैबाय आरोना माने ओमफ्राय बे जाबाय बिदाना दा नैबे पार्बती नार्जारिनि बिदा असे दै दा नोंथाङा मा जेनेबा नोंथांनि बिनानावखौ फैफिनजानो लुबैदोंना बेनो होफिननाय बेफोरबायदि सायाव जेनेबा आंनि बिनानावखौ जाबाय आंनो गोरोन्थिया सोरनि बिनि ना नोंनि बिनानावनि नोंनि मथेबा गोरोन्थियाथ' बुजिस्लाबनो हायैयाव बिनानावनिबो थानो हागौ खावसे बेराफारसे बेनिबो हौवानिबो बांसिन थानो हागौ बिनि बडि साजायनायाव बियो मिथिस्लाबनो हायैयावबो थांदों जानांगौ आंनि बिनानावा गथिखे बे सन्जय बसुमतारिजों दा जोंनि मामायखौ गालांनानै आं गोसोआव दुखु मोनदों दा बेनिखायनो बे फैफिनोबा गाहाम आरो दासो क्लास 3 आव फरायदों थाखोथामाव फरायनाय 9 बोसोर बैसोनि मानसि
बेथ' बुजिजोबा दायो क्लास बुजिबा 4 5 आव मोनोब्ला एसे माइनाव फैगोन आरो दा मानि दिहुनथारोबा मोजां आरो फैफिननायखौ आं खावलायदों आंनि बिनानावखौ बेजोंनो मोजां थैज' थांजोआ माने नोंनि बैनायजोंनो औ आंनि बिबोनांजोंनो मोजाङै हाबाथ' बार जाया खनसेल'सो जायो दा बेनि थाखायनो आं खावलायदों आंनि बिनानावा फैनानै आंनि बिबोनां कुसुम नार्जारिजोंनो मोजाङै रायजो जानो थाखाय आं नोंनि बिनानावनि थाखाय बे हौवायानो बेस्टखा नङा होमबा दायो नोंनि बिनानावनि थाखाय नङा होमबा मोजाङानो नङा होमबा औ मोजां बेनिखायनो माने नोंनि बिनानाव माने संसार जानायखौथ' नोङो बिनानावजों नोंनि बिनानावाथ' सुखैनो थानांगौमोन बायदि नङा होमबा नोंनि मथेबाथ' नोंनि बिबोनाङाथ' माने मोजां नोंनि मथेबा नङा होमबा स' माने दा नोंनि बिनानावाव माने माखासे गोरोन्थि दङ बिनिखायनो बियो माने बे गोरोन्थिखौ खामानिखौ मावबाय नङा होमबा माखासे फाव फान्दायनायनि गेजेराव माखासे सोरजोंनिबा माने फुस्लायनायनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जायो आरोना दा नोंनि मथेबा मा बुंदों कि बे बिनानावा फैफिननानै बे नोंनि बैनायजोंनो संसारखौ जाफिनथों आरोना आरो नोंनि नैबे मामायखौ नायफिननाय आरो नङा होमबा स' मादै नोङो जायखिया नुबाय बायोबा रायजो राजाफ्राबो फन नाम्बाराव हरबानो जाबाय आरो जायखिया नांगौ पार्बथिखौ जोङो मोजांबाबो गाज्रिबाबो बिहामजो होननानै लाखाबाय नालाय मोजांबाबो गाज्रिबाबो जों बिहामजोयैनो गनायफिनगोन जों लागोन जायखिया हौवाजों थांदों ना सोरजों थांदों हौवाजोंखौथ' आं थांदोंखौनो सन्देहखा आरोखि आच्छा बे सन्जयजों आरोना औ सन्जयजों बे रायज्लायबाय थानाय रायज्लायनाय मानाय आं उसुङाव थानानै खोनासंखुमायोखा रायज्लायनायखौ मिथिखायो आरोना ओमफ्राय आङो बेखौ खोनासंनानैबो आं माखासेखौ आं मोनखानाय नालाय ओमफ्राय मोनसे रेकर्डिं नुदों आङो रेकर्डिं माने बे भिडिअ कल अके भिडिअ कल नुदों आङो बे भिडिअ कलखौ नुनायाव आङो बेखौ माबायदि टाइपनि भिडिअ कल बिलाय ओरैबायदि गाज्रि खिथा जाया बे सेंग्राजोंनो आरो बे सेंग्राजोंनो खिन्थु बे सेंग्रायासो बिहरदों दे बे भिडिअ कलखौ बेनाव बिहरदों ओमफ्य बे हिनजावा देखायहरदों आरो मा हिसाबै हौवाया बेबायदि खालामहरफिनगोन आंनि सन्देहआव बे हौवाया बेखौ फानदोंसो बिदि आरोना बे हिनजावखौ फानदों माने भिडिअ कलखौ माने रेकर्ड खालामनांगौ नामा जेन'बा गावनो बिहरबाय नायनो होननानै ओमफ्राय हरबाय बियो जेन'बा गावखौथ' गोसोथोखायो जाहैबाय नालाय गावहा गोसो मोजाङै हरदों खोमा दाना नै हौवाया उल्थासो फानहरफिनबाय गुबुननो हरलाजोब्बाय बेनाव बिनि जेसेबांखिनि सोरनाव बिनि नाम्बारा दं बे मानसिनाव साफा सिखार हैजोबोनो माथो आंथ' मिथिया बिदिखौ भिडिअनि माबाखौ जायखिया फननि माबाफोरखौनो आं मिथिया आरोखि ओमफ्राय आब' नों मा बुंनो नोंनि बिनानाव जायोना बिब' पार्बथिनि बिब' आङो सिगां समावबो आं बुजायफैखादों जोङो बिमा फिसा फैनानै जों बुजायनायाव बेखौ सिम दानहोलायखादों आरो सिम दानहोलायनायाव बियो ओमफ्राय बे हौवाजों रायलायला बायदि जादोंमोन ओमफ्राय जोंबो रायलांखादों बे हौवाजों नोङो लेनबो लानो मोना जेबो लानो मोना जोंना बेवाइया बेसेबां अनो बेसेबां अननानै फैसा थाखा हरो न' बां लुबाय नों मानो बुजियाखै मायाखै होननानै आङो होनलांदोंबो ओमफ्राय बे हौवाया आंनि सन्देहआव बिसिनि रायजो जानायखौ लानायबो नङा खोमा आंनि बिनानावखौ थेर-बेथेरसो खालामदों खोमा जेन'बा बेवाइखौबो जास्ट गेलेनाय आरोना बेबायदि खोमा आंनि सन्देहआव आरो दा हनै जोंहा बियायं फिसायाबो अन्थाव बाथाव देरबोबाय लावबोबाय ओंखायनो आंनो दा आंनि बिनानाव पार्बथिखौ नांफिनगौ जेरैबाबो आंनि बेवाइजोंनो जेन'बा जुलिखौ थैस' थांस' रायजोखौ जालांथों बेखौ आसा दं आरो आं नोंनि मथेबाथ' नैबे मा होनोमोनलाय फुसु नामा खुसु बे नार्जारि ब्रादारा नोंनि बिनानावनि थाखाय बेस्ट कार नङा होमबा जागोन आरो बेजों मिलायखादों नोंनि मथेबाथ' सुखु नुखादों नङा होमबा जेबो माबा गैया बाट नोंनि बिनानावा गोरोन्थि मावबाय आरो बेखौ नङा होमबा आच्छा दे थांलाय माइखौ ओमफ्राय दे नों रायजो राजाखौ माखासे मा बुंबावगोन बिनि सायाव नों मा लुबैदों रायजो राजानिफ्राय आं बेखौनो लुबैदो रायजो राजानिफ्राय सोरबाफोर अबेबाफोर खनाफ्राव नुफ्लांबायबा आङो कन्टेक्ट नाम्बारफ्राव हरबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बारानो जाबाय होखानोसै नामा 6001052983 बे नाम्बाराव आंनिसिम कल हरबानो जाबाय आरो खेबसे बुंनो 60010529 sorry 60101052952983 नामा 52983 बे नाम्बाराव आं स्क्रिनाव होनानै होनि जेखिनो हक बावदोंब्लाबो जेनेबा आं लिरनानै दा स्क्रिनाव होनानै ओमफ्राय नोंनि नाम्बारखौ होनानै होलाय
आंनि नाम्बारा जाबाय 7896804139 बे नाम्बाराव अननानै बे मानसिखौ दाबसेफ्राव नुदोंब्ला जोंनि मादै आरो बिब' बिनानावफ्रा बे कन्टेक्टआव कल खालामनो हागोन आं बेखौ खावलायबाय माने दानि नाम्बार होनायाव जुदि नोंथांमोना नुदोंब्ला कल खालामबानो जाबाय आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों दानि सन्जय बसुमतारी होनना बुंदों बे सन्जय बसुमतारी बिथाङा जुदि बे पार्बती नार्जारिखौ जुदि लांदोंब्ला आं नोंथांखौ मोनसे वार्निं होयो बे वार्निंआनो जाबाय नेक्स्टआवहाय जों नोंथांनि सावगारिखौ साफायनाय जागोन नोंथांनि सावगारिखौ जों होनाय जागोन जुदि लांदोंब्ला आरो जुदि लाङाखैब्ला नोंथाङा गोख्रैनो कल खालामनांगौ आंनि नाम्बारा जाबाय 7740039057 नोंथाङा जुदि कल खालामाब्ला जों भिडिअखौ होनाय जागोन आगारनाय जागोन जुदि नोंथाङा जुदि भिडिअखौ नुदोंब्ला कल खालामबानो जाबाय आरो लोगोसे आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो आं बेखौनो खावलायो गुरैयै जोंहा पार्बती नार्जारि बाजैया जुदि बहाबाफोर गावनि हिन्जावखौ माने गावनि हौवाखौ गिनानै जुदि थांबाय बायदोंबा बे भिडिअ कल खालामनायखौ मोननायखाय जे बुगोन मागोन बेबायदि सानदोंब्ला ब्रादारा बुनाय नङा होनना बुंदों बुगोन जानो ब्रादारा आंथ' बुआबो सोआबो आं मालाबाबो हिन्जावखौ हार होफेराखै माने मा होनदों बेयो दहायबो जों रायज्लायखाबाय माने बेयो जाहाथे गावनि गोरोन्थि जेसेबांखिनि मावदों बे पार्बती नार्जारिया जेसेबांखिनि गोरोन्थि मावदों बे गोरोन्थियाथ' गोरोन्थि जाखाबायानो अब्लाबो नैबे ब्रादारा खुसु नार्जारि ब्रादारा मा बुंदों कि बेखौ निमाहा होगोन जाहाथे बे हिन्जावा फैनानै गावनि गथ'खौ खांनाय संसार जानायाव मदद खालामो आरो बिनि जेसेबांखिनि दाय दसफोर मावनाय खामानि गोरोन्थि मावनाय बेखौ निमाहा होजोबगोन आरो बेयाव गोजोन माने फार्स्टनिफ्राय जेरै संसार जानाय बेबायदि जाफिननो लुबैदों आरो बिनिखायनो जेरावखि थाया मानो नों जुदि गिनानै जुदि थांदोंब्ला जुदि थांबायानो दे बे सेंग्राजों थांबायानो दे अब्लाबो नोंथाङा फैफिननानै गावनि हौवाजों फैफिनदो नोंनि बिदा आर'ज खालामदों नोंनि बिब' आर'ज खालामदों बे हिसाबै नोंनाव एसेब्लाबो जुदि साननाय दंब्ला नोंनाव एसेब्लाबो माने नोंनि बिदानि आरो नोंनि बिब'नि माने एसे अननाय दङब्ला साननाय दङब्ला मान सनमान लाखिनो दङब्ला नोंनि बिदा आरो नोंनि बिनानावनि अब्ला नोंथाङा फैबानो जाबाय कल खालामबानो जाबाय नाम्बाराव फैनो माबा जादोंब्ला आरो लोगोसे नैबे स्पेसियेलि बे आं सावगारिखौ होथ'ला दायो नैबे सन्जय बसुमतारीनिखौ बाट बिथांनि सावगारिखौ जों नेक्स्टआव होनाय जागोन जुदि लांदोंब्ला स' बेनिखायनो जोङो रिक्वेस्ट खालामो सन्जय बसुमतारी ब्रादारखौ जुदि नोंथाङा लांदोंब्ला अन्नानै बिथांखौ माने पार्बती नार्जारिखौ हगारफिनबानो जाबाय जोंनिफ्राय बेनो रायजो राजाफोरखौ मोनसे खावलायनाय नोंथांमोना नुदोंब्ला गुवाहाटीयानो जा अबेबा तेजपुरानो जा अबेबा उदालगुरियानो जा अबेबा चिरां बाक्सायानो जा क'क्राझारानो जा अबेबा तामिलनाडुआनो जा अबेबा गुजरातआनो जा केरेला मुम्बाइ महाराष्ट्र बायदिसिना जेरावखियानो जाया मानो दिल्लीयानो जाया मानो पान्जाबानो जाया मानो बेयाव जुदि नोंथांमोना नुदोंब्ला अन्नानै जों गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो जाहाथे नोंथांमोना जोंनो खौरांखौ दैथायहरो आरो जों बे समावहाय नैबे जोंहा खुसु नार्जारि ब्रादारा लायनो थांगोन ना ब्रादार बेबायदि आरोना नों गुवाहाटीयाव थानानैबाबो नोंनाव जुदि रां गैयाब्ला जास्ट कल खालाम नाम्बाराव आरो बिनि गेजेराव नोंखौ लायनो थांगोन आरोना पार्बती नार्जारि स' बिनिखायनो रिक्वेस्ट खालामो गावनि गथ'खौ नों नुबाय जानांगौ माने गावनि गथ'नि महरखौ नुनानैब्लाबो माने एसे अननानै फैफिनबानो जाबाय नोंनि थैनि असे फिसाज्ला बिनि नामा मा नाममोनलाय नेहार नार्जारि स' बिनिखायनो रिक्वेस्ट खालामो बे फरायफुबाय थानाय सम दायो नोंनि बिराद गोनांथि जादों बे गथ'आ नोंनि अननायनि बिराद गोनांथि जादों बे उन्दै समावनो जुदि मावरिया बायदि सिस्टेमै जानांगौब्ला बोरै जागोन नङा होमबा जे गावनि बिमा थानानैबो मावरिया बायदि सिस्टेम जायोब्ला बोरै जागोन स' बिनिखायनो आं गोसो गोरबोजों रिक्वेस्ट खालामो फैफिनबानो जाबाय आरो रायजो राजाफोरखौ खुलुमनाय थाबाय स' नोंथांमोना जाहाथे नुयोब्ला खोन्थाहरबानो जाबाय जोंनि बे जमायै थानानै मोनसे भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना गुथै जायगायावनो शेयार खालामजोब बे जोंनि मोनसे रिक्वेस्ट बे मोनसे न'खरनि रिक्वेस्ट मोननै न'खरनि रिक्वेस्ट हिन्जावनिफ्रायबो आरो हौवानिफ्रायबो रायजो राजासिम मोनसेल' शेयार खालामनानै हो जाहाथे बयनिसिमबो सहैयो जा आं मिन्थिया बेयाव वाट्सएपआव शेयार खालामगोन ना फेसबुकआव शेयार खालामगोन बाट आं प्लिज आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना शेयार खालाम आरो सोरनो मानसिनो हरनो गोसो वाट्सएप ग्रुपआनो मायावनो प्लिज अननानै शेयार खालामबानो जाबाय गासिबो बर' हारिनिसिम खुलुमनाय थाबाय जय बर' हारि